itu. Tak. Kamu tadi jauh sih benangnya. अच्छा रिमिक्स आइटम है ये मिठाई जाग्राया ले माबा जानो बुंबाय आं मिठाइ नागिरथिंबाय दं आं नोंसोरना दखान थांदो दखानबो गैया दिनै हेलौ लोगोफोर गुड मर्निं दिनै बे न'आव फैलायबाय न'आव फैनानै ओमफ्राय आरो दान्दिसे सम बिदिनो जिरायना दंबाय दं आरो ओमफ्राय नै जोंहा जेथायाबो बै हाय हेल' हरबाय दं आंखौ थानानै दिनै माबा खालामबाय ओमफ्राय आरो हिन्जावा आंना फुङावनो माबा जानो लुगैदोंनो रागा जोंबाय दङ मिठाइ सिंग्रा सामब्राम गोजादो जानो सिंग्रा माबानो नागिरदों आरो ओमफ्राय मा मावबाय दं ओमफ्राय आंखौ फुङावनो रायबाय दं लोगोफोर मानो होनबा सिंग्रा जायोनो मा जानो सिंग्रा गथ' गोरलै नों मिठाइ जानो लुगैबावनाय सिंग्राजों सामब्राम गोजाजों जानो बेसे मोजां जायो मा मिठाइ जानो लुगैबावलायो दा बैसोआवनो लारुबो जितिया आंखौ रायबाय दङ मिठाइ जायोनो ओमफ्राय लायनो थांनांगौ आङो थांगोन इयाव खान्थादो बुगोननो हा नंगौ दे खालामना खिथाय होमबालाय खालामना खिथाय मिठाइ नांगौ गथ' मानसिफोरासो मिठाइ जानो बियो मा संदो बेलाय फ्राय लोगोफोर मिठाइ जायोनो ओमफ्राय दा मिठाइखौ लाना फैनोसै आरो थांनोसै नायनि मा सिंग्रा मोनगोन ना मोना मोनगोन दे मोना जायो दा फुङाव फुंनि समाव मोननो नागिरा मोनो मालपुवाबाबो मोनो माबाबाबो मोनो नंगौ मालपुवाबाबो जागोन चक्लेट लाना फैबालाय नैखौ जा होमबा नोंसोर जायो नामा चक्लेट थेवबाबो फैनानै जानोसै आं लुबैखादों थेवबाबो सिंग्रा होलायना फै इसे फिसा हरजायो गथ'फोर गारनानै इन्द' मिठाइखौ निजेसो जाबावलाय इन्द' गथ'फ्रा सामफ्राम जाखायो माबायदि बियो लोगोफोर माने मिठाइ जानो थाखायनो ओमफ्राय आंखौ रायबाय दङ फुंनि समावनो ओमफ्राय दा मिठाइ लायथारनांसिगोन आरो नोंहाबो दिनै ओंखाम मोनजागोन गाइखेर गैया गुबैयाव थाङा आं दिमान्डआनो गोजा आरो सकाव थांबा फारसेनिफ्राय दुन्दिया नाङा दुन्दियासो मैयाखौ मोनथारलादों सं थ' मिठाइ लाना फैनोसै होआयनि मिठाइखौ हारसिं जागोन नोंसो नाङो A few moments later. लोगोफोर उपाय गैया आरो लाना फैब्रबनांबाय माने नङाबा ओंखामा मोनजागोन नै थफ्ला थफ्लि लाना फैनांबाय आरो दाना मा खालामबाय दं नायहैनोसै इखै मा जागोन तेता नोङो नै जितिया गाबबाय दंनो मिठाइ मोनजायैनि जितिया मिठाइ मोनजायैनि गाबबाय दंनो मा जागोन इदिबालाय मिठाइ जानो थाखायनो इदि गाब्रुलायो होमबा नै मिठाइ जानाखिथै दोनना सामब्रामदोसो जाबावलायगोन गोथावखौ जुतिखौ नांगौ आरो माने ना गोथाव जुति गोथाव जागोन ना नोंबो मा जागोन सिंग्राखौ जागोन ना सिंग्रा जानाय खोथै मोनसे दा वा नाइस ना गोथाव ना टेस्टि ना टेस्टि ओमफ्राय नों मा जाबाय दं दा फान्थाव नोंखौ फरायाबा माबानो हरगोनलै माबा फैबाय दं माबा उल्टा लायबाय दं हारसाया उल्टा लायबाय दं आरो पियास हाबावलायदोंथ' बेखौ जों इदि जाबावलायगोन आरो आबा आलुबो लाबो पियासदो आलु माबादो जागोन आरो ना जानाखिथै दाना
जाना दिन्थिदो दासो दखानाव थांबायमोन थाब मोनफैयो होमबा दा माने मोनजानायखाय दासो खाथि जाबाय आरो हाजि जि जाबाय दङ मोनजानायखाय होन जेति जेता बेखौ होननाय जितिखोन मोनजानायखाय होन सिंग्रा मोनजानायखाय होन दासो हाजि जि मिनिदों आंबो जानायखोसै दरसे अ गोथावानो मा होजागोन गोथाव खासेयालाय ओंख्रि संदो अनजो उनाव नारजि होगोन ओमफ्राय नाजों संदो जोंनि ना फ्राय एवबाय ना फ्राय लोगोसे जोंहाबो ना फ्राय ओमफ्राय आरो बिखौ लोगोफोर माबियो मिथिगौ बे जाबाय नारजि आरो नारजिजों अनजों ओमफ्राय आरो नाबो होगोन आरो लोगोफोर दा आं नाखौ बिखौ एवथारबाय नै बिखौ जागोन फ्राय जागोन ओमफ्राय दा नै बुरियाबो नाखौ फ्राय एवबाय दङ लोगोफोर दिनै ओंख्रिया गोथावथार जागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो माबोरै मा होनानै माबोरै एवो जाग्रोबायसो गावासो मोजां नङा दा फिसारिनि नाफोरा आरो लकेल फिसारिनि नङाना इसोरो बेलेगनिफ्राय साप्लाय फैनाय नालाय गोथाव जाया सेखना जावनलै गुदुं गुदुं गोथाव गोथाव ना गोथाव मोनजाथ' माथो मा गोथाव ना मोनदों संख्रि नांमोन टेस्ट जायो आरो ओजों आरो एवबाय दङ दंबावो बेहा सोरलाय गाज्रि दङ जानायालाय गोथाव ना माथो अनलाजों नारजि ओमफ्राय मा होनदों दै होबाय ओमफ्राय सिफ्लेना होयो इदि बिनिफ्राय मा बेयाव गोलैबाय दैयाव नारजि सिफ्लेना होग्रोबाय खारैबो होजायो खारै संख्रि होखादोलाय औ होजाखायोबो चिकेनाव मा होनदो दाना अनखो ओमफ्राय दैया गोदौखाबाय नालाय लोगोफोर नायहर बेयाव माने अनखौ माबोरै साफ्रेना होयो होनदों अनला ओंख्रि संनायाव होमबासो सोरबा बिदिनो डाइरेक्टलि होना होबा मा जागोन लाथा लाथा जागोन नामा गथा गथा जागोन लोगोफोर माने बेहा ओंखायनोथ' अन गुन्दैखौ ओरै लासै लासै होनानै फिदिंबाय थानांगौ आरो होमबानासो माने अन ओंख्रिया जायो नंगौ गोथाव जागोन माने दिनै माजों संदो नारजिदो नारजि अन ओमफ्राय ना आरो थ' सेकेन्ड बारायाव गोलैबाय अनला थ' अनलाया गथा जागोन बायदि मोनदोंस' आंलाय हो गथाद्राय जागोन नामा दै गुसु होबा जाफिनो नंला सं अनखौनो खमावबानो जाबाय बांद्राय जायोबा लाथा जागोन बायदि मोनदां अना गोबांथार नै खिन्थु संखानानै मिथिया बेसे गोबां नांगौ मानसिफोरना मानो अनला ओंख्रिया गोमो जायो मा होयो रङै नामा नारजि होबा गोमो जायो नामा मानसिफोरा सोरबा सोरबा बांसिन खारैदो सङा खोमा ओमफ्राय दाउफोरखौ आरो दायो एसे गोमो जागोन इयो ना होबाथाय थाव गोलैबाय नालाय इयाव ओमफ्राय दा नै नारजिदो अनदो संगासिनो दं आरो दसे उनाव इयो दै गोदौखानानै अनाबो एसे मोनबोला इयाव होसिगोन आरो माबाखौ नाखौ आरो लोगोफोर दसे उनाव मा होबावो नायबावदो दानिया अनाबो मोनबाय
मोना एसे मोनबाय आरोलै ओमफ्राय नाखो होबायानो नाया एवफ्रामखानायमोनानो थ' ना होबाय माथो गोमो जायाखै सं माथो गोमो जागोन होननाय जायासै सं खारै होआखै आं खारै होआ नामा अ खारै होबा दान्दिसे उनाव जासिगोन आरो गावबागाव संनाय स्टाइल उल्था पाल्टाबो जालायो नामा थ' बेयाव ना होबाय ओमफ्राय दासो खारैखौ होनोसै आरो ओमफ्राय खारैखौ होबासो दा इयाव गोमो गोजा कालारा दासो फैसिगोन खोमा हो नंगौ कालारानो फैयाखै माथो अ एसे जाबाय जानाया मैगं होफाबासो जायोलै मैगं होफाबासो कालार जालांबाय नै गोजा जालांबाय लोगोफोर दिनै मोनजासिगोन आरो अनदो नारजिदो नादो अनला ओंख्रि थ' जानोसै दान्दिसे उनाव मोनबाय नालाय मोनसिगोनबो होबायानो खारै होबाय इयाव दुन्दिया होबानो जासिगोन आरो थ' दसे उनाव नोंथांमोना जानायखौ गोदिन्थि हरला नोंथांमोननो नोङानलाय नै कालार ओंखारबाय ओमफ्राय आरो मोनबाय आरो ओंख्रियाबो जाथावथाव जादो बेहाय आरो दा दुन्दिया होबा मोदोमबावसिगोन आरो दुन्दियालाय दुन्दिया रेडि नोङो नाङा दुन्दिया रेडि बेखौ बानायनाय माने कालारफुल जादो दासो गोथावबो जागोन साखिनो मोना थ' जाथावथाव जाबाय आरो लोगोफोर ना मोनथारसिगोनानो